बिटिआर हालामाव गोजोन जौगानाय थासारिनि सायाव पर्बतजरा बियाबनि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारिनि गेबें फोरमायथि। खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे सुबुंफ्रा बिटिआरनि बायदि जौगानायनि सायाव हेंथा बुंनाया जोबनानै थाङाखै। बेखौ लानानैनो क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा खौरांनि गेजेरजों गोदानै लुगासिनो थानाय दालांखौ बुंथिना होयो आरो पर्बतजरा हालामाव गोबां लामा बानायनायखौबो खौरांनि गेजेरजों बुंथिना होयो। लोगोसे पर्बतजरानि थासारिनि सोमोन्दैबो गोदोनि थासारि आरो दानि थासारिनि सोमोन्दैबो गुवारै फोरमायना होयो मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय गान्दाबिल दैसानि सायाव लुगासिनो थानाय RCC दालांनि साखाथियावनो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतजरानि TCLCCनि मासिगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखौ आबुङै खोनासंनि। दा जोंनिया माने पर्बतजरा जे समस्ति दङ बा पर्बतजरा साब डिभिजन, बे पर्बतजरा साब डिभिजनावहाय जों जखननाखि जोंनि बिटिआर सरकार गठन जादोंमोन, बे गठन जानायनि सिगाङावहाय जे मा रोखोम अबस्थामोन, दा बेखौ जोङो दिनैहाय मोगथाङाव जोङो दा बहुद रायजो राजाफ्रा नुबाय बा मोनथिबाय। दा नोंखायनो जों बुंदों आरोखि जे दिनैनि दिनावहाय नैबे UPPL नो ट्रेक्टराव जे मानो भट होनांगौ, दा बेखौ जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै माखासे आङो बाथ्राफोरखौ दा नोंथांमोननि सिगाङावहाय आङो बुंनो सानदों आरोखि। आरो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो, बे बिटिआरनि रायजो राजाफोरनो बा क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजो राजाफोरनो आङो फंनैसो फोरमायनानै होनो सानदों। एबा नैबे जोंनि पर्बतजरा जे साब डिभिजन दं, बे साब डिभिजनावहाय नि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनावहाय ट्रेक्टराव मानो भट होनांगौ, बेखौ आङो रायजो राजाफोरनिसिम आङो बुंनो सानदों आरोखि। दा नायदो, माने 2020नि सिगाङावहाय 2020नि सिगाङाव जे जोंनि नैबे ओनसोलाव माने ओरैबायदि अबस्थामोन, माने लामा, बे गामिनिफ्राय बै गामियाव थांनो, बै ओनसोलनिफ्राय बै ओनसोलाव थांनो जोंना लामा सामा एकदमबारे गैयामोन। दा दिनैहाय जोङो फार्स्ट स्टेप हिसाबै जों बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव, मानगोनां प्रमद बर' सारनि जि अननायाव जों बे पर्बतजरा ओनसोलनि थाखाय जों गोबां माने मेजर जे लामाफोर, बे लामाफोरखौ जों दिनैनि दिनाव बानायनानै लानो हादों। जेरैहाय जोंना नैबे टिपकाइ ओनसोलाव दंमोन, टिपकाइ ओनसोलाव गराइमारिनिफ्राय ओरै सोल्किखाथायाव फैनाय, सोल्किखातानिफ्राय सुखनजरायाव थांनाय, पलासगुरिनिफ्राय ओरै बेलगुरियाव थांनाय, बैफोर लामाया ओरैबायदिमोन। जों जखननाखि इलेक्सनाव केम्पिं खालामनो थांदों 2020नि माबायावहाय, BTCनि इलेक्सनावहाय, बेयावहाय माने थांनोनो हानाय अबस्था गैयामोन। रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जे प्रत्येक बारावहाय लिडारफ्रा फैयो, माने खोथा होलाङो, लामा दोंसे बानाया, बे रोखोम खोथा बुंदोंमोन। दिनैनि दिनाव जोङो बास्तब महर होनो हादों जे जोंनि दिनै बिटिआरनि जेनाखि मानगोनां चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, बिथांनि अननायाव जों बै खामानिफोरखौ दिनै मावनो हाबाय। मेन जोंना समस्याया बे लामा सामायानो गोनांथिथारमोन आरो। दा दिनैहाय नायदो जे जोंनावहाय माखासे आदिबासि एरिया दङ, बै एरियाफ्रावहाय दिनैहाय लामा सामा बेफोरखौ बिथांमोना बै समावहाय बे 15-16 बोसोर 17 बोसोर जे खुंथाइ खुंबोबाय, बिथांमोना अन्थाइ थरसे गारबोआखै। दा दिनैहाय जों नोंथांमोना नायदो, बे जोंनि खिथुनावहाय दालां बानायगासिनो दङ, मंगला जरानिफ्राय बासबारिसिम थांनाय, बेजों नोङो साइकेल सालायनो हानाय बायदि खेमथायानो गैयामोन। दिनै बेयो बास्तबावहाय जागासिनो दङ। काजिगावनिफ्राय बासबारिसिम थांनो साइकेल थांनो हायै अबस्थामोन, दिनैनि दिनाव बेयो कमप्लिट जानो हमबाय, कमप्लिट जोङो खालामबाय। दा गोबां रायजो राजा बे ओनसोलनिफ्राय बे ओनसोल जाथायतनि बेबस्था, बेयो जोंनावहाय सुबिदा फैबाय। आरो बिनि अनगायैबो 2020नि उनावहाय जे PMAY नि न', बे PMAY नि न'आ नैबे जोंनि समस्तियावहाय 8000नि बांसिन दिनैहाय न' लुजाबाय। बे 8000निफ्राय बांसिन जे न' लुदों, बियो 100% न' लुजादों।
दिनैहाय माखासे दङ 2015-16निफ्राय माखासे PMAY न' दङ बैफोर न'फ्रा दिनैसिमबो कमप्लिट लुफुंजानो हायाखै दा जायनि थाखाय जोंनि ब्लक दिबिथला डेभेलपमेन्ट ब्लक दङ बे दिबिथला डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव 97% कमप्लिट जाबाय PMAY न'आ दा 3%आ कमप्लिट जायैनि मेन खारनानो जाहैबाय 2020नि सिगाङावहाय 2015-16नि माखासे न'आ दिनै लुफुंजानो हायासै दा बिथांमोननि जायगायाव जों थांबाय न'खौ मानो लुफुङाखै दा बिथांमोना डाइरेक्ट बुंबाय जे जोंनावहाय माने मा होनो बै समनि जेनाखि BCDC चेयारमेनफोर बे चेयारमेनफ्रा माने मा होनो बिदिनो गोबां फैसा लानानै बे न'खौहाय जोंनो सेंसन होदों दा बेनि थाखाय जोङो दिनैहाय बे न'खौ जों लुफुंनो हाजोबाखिसै आरो फैसा हाबनायखौ बिथांमोना मोनथिया जे आसि थुनानै बिथांमोना फैसाखौ बरननानै गावसोरसो लुनानै होयो आद्रा लुयो बेबायदिनो थाङो जों बेखौ बिराद रिकुवेस्ट खालामबाय दा बिथांमोनाव आखायाव फैसा गैया माबोरै लुनानै होनो जों लुनो हानाय नंला होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों दा बिनि थाखायनो बै 3%खौ जों कमप्लिट खालामनो हाया जागासिनो दं दा बेफोरखौ नोजोर बोनानै जुदि नायोब्ला आरो माखासे स्किमफोर जे सफैदों जे बिटिआरनि फ्लेगशिप स्किमफोर दङ बै स्किमफोरा जेरेखम नोङो अनसाय बिथांखि दङ गियान सोरां बिथांखि दङ आइ अनसायखि बिथांखि दङ आलारि सोरां बिथांखि दङ रग निर्मुल बिथांखि दङ बैफोर जे आसनिफोर फैदों बै आसनिफोरखौ जोङो एकदमबारे 100आव 100% जोङो माने जेरै बिथोन हरदों सेन्ट्रेलनिफ्राय बे रोखोम जोङो बिलाइबाय थादों बेवहाय खुनु रावबो बेवहाय सोरनिफ्रायबा 5 फैसा लानाय 10 फैसा लानाय बेबायदि खुनु जोंनियावहाय गैया दा बिनि आगोलावहाय ओरैबायदिमोन जे कम्बल गांसे मोननो थाखाय 20 थाखा 30 थाखा होनानै बिथांमोना बे कम्बलखौ लायनांगौ जायोमोन दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै जोंनि सिगाङाव बुंदों जे एइबार सरकारा जोंनि थाखाय जे जिनिसा सफैदों बेखौ मोजाङै मावफुंना होदों दा बिनि थाखायनो जोङो ट्रेक्टरावहाय जोङो माबाखौ जोङो भटखौ होनांगौ होननानै आरो जोंनाव नायदो दे जोङो बेक्तिगत हिसाबै जों बैफोर खामानिखौ मोनबाय दा राजुहुआबाबो पर्बजरायाव जोङो सानफेरै जों आसा खालामफेरै बुस्थुफोर जेरेखम नोङो पलिटेकनिकेल कलेज दा जोंनावहाय जानो थांगासिनो दङ आयुष हस्पिटाल 50 बेडेड आयुष हस्पिटाल बे जोंनाव जानो थांगासिनो दङ रेलवे कच फेक्टरिनि जानो थांगासिनो दङ दा बैफोरखौ जुदि जायोब्ला बे ओनसोला बेसेबांनाखि डेभेलप जागोन दा माखासे खोथा बुंदों जोंना BPFनि जेनाखि केम्पेइनार होननानै बुंनांगोन बेखौ बिक्रम दैमारि जोङो एखनबा ससियेल मिडियायाव नुबाय थादों दा बिथां बिक्रम दैमारिया माखासे माइनुट्सखौ लानानै माने रायजोफोरनि सिगाङावहाय बिथाङा माने फोसावदिंलाबायबाय थादों जे बेयाव माइनुट्सआव मा लिरनाय दङ जे कच फेक्टरिया जायानो माबाया स्पर्ट्स माबा इउनिभार्सिटि जायानो ट्राइबेल इउनिभार्सिटिसो माइनुट्सआव अलरेडि जाबाय होननानै बुंदों दा बेयाव आं बिथांखौ मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे माखासे जिनिसा जाहैबाय मा जे गभर्नमेन्ट लेभेला बिथांमोनावहाय अफिसार लेभेलाव बिहरबाय जे मा स्टेटास दङ बे स्टेटासखौ बैसोरो अफिसार्सफ्रा बे गभर्नमेन्टनो हरगोन खिन्थु बे अफिसार्सफ्रा डिसिसन लाया जे बेखौ जागोन ना जाया बेखौ अफिसार्सफ्रा डिसिसन लाया बेखौ गभर्नमेन्टआसो डिसिसन लायो थिग बेबायदिनो आं मोनसे उदाहरन सिम्पोल होनो सानदों जोंनावहाय मोनसे लामा दंमोन माने पन्द्रगाव टु जोंनि गामियावनो पन्द्रगाव टु माने बैनागुरि होननाय मोनसे लामा दंमोन 2017 सनाव सेंसन जादों बे 2017 सनाव सेंसन जानायनि उनाव बिथांमोना आद्रा खामानि मावनानै बिथांमोना खामानिखौ कमप्लिट खालामाखै जास्ट ओरैनो अन्थाइ गारनानै दोननो बेवहाय जेबो खालामाखै CC ब्लक लामामोन दा खिन्थु रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामबाय जोंनावहाय रायजो राजाफोरनि डिमान्डखौ नायनानै जोङो एबारावहाय गुड उइलआव हमबाय दा PWD डिपार्टमेन्टआ बुंहरबाय जे बेयाव अलरेडि अनगयिं लामा दोंसे दङ दा बेयावहाय जों होनो हाया होननानै PWDआ लिरहरबाय जे जों बुंबाय बेखौ माबा मोनसे खारन जों खालामनानैब्लाबो बेखौहाय कमप्लिट खालामनांगौ दा बे लेखायै जों गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाय जे लामाखौ बिसि गोलाव लामाखौ मावदों दा बै लामाखौ जोङो दानस'नानै जेनिफ्राय जे मावाखै बे लामाखौ जोङो खालामनानै होनो हाबाय थिग बेबायदिनो जे डिपार्टमेन्टआ अफिसार्सफ्रा गभर्नमेन्टआ बिहरनाय बायदि बिसिनि स्टेटास बिसिनि डाटाखौल' हरो खिन्थु डिसिसना गभर्नमेन्टआसो लायो दा दिनैहाय हमनानै ला क'क्राझार आरो धुबुरी डिस्टेन्सआ 60 किल'मिटारसोल'नो
दा बेवहाय क'क्राझारावबो मेडिकेल कलेज दङ आरो धुबुरियावबो मेडिकेल कलेज दङ दा डिस्टेन्स हिसाबै जुदि नायोब्ला बे क'क्राझार आरो धुबुरिनि गेजेराव मोननै मेडिकेल कलेजा जानो हाथावना नङा खिन्थु गभर्नमेन्टआ बेखौ बानायदों थिग बेबायदिनो दा जेरै बुंदों माने बङाइगावआवहाय माने वार्कशप दङ बे वार्कशप थासान्दियावहाय माने माबायावहाय मा होनो BTC आवहाय आरो सेकेन्ड माने माबा जानो हाया बियो खिन्थु एकदमबारे नंखाय आरोखि मानो होननानै बुङोबा बे बङाइगावनि वार्कशपनि जानायनि गिलु फालु उनावसो बे BTR एकर्डआ जादों दा BTR एकर्ड जानाय समावबो बे बङाइगावनि वार्कशपआ अलरेडि दंखायो बेखौ जुदि मोनथियोब्ला खिन्थु मोनथिसेयावबो बे बिथांमोना होदों मानोना बे जाथावना बे वार्कशपआ बे आलादा बे जाहैबाय स्किमा जाहैबाय बियो एकदमबारे प्लानसो बियो बेवहाय फेक्टरि एकदमबारे गोदानै बानायनाय बै वार्कशपआ मेरामति खालामनाय बे जिनिससो थिग बेबायदिनो आङो बिथांखौ बुंनो सानो दिनैहाय रायजोनि गेजेरावहाय माखासे नङै बाङै बे माखासे बुस्थुफोरखौ लानानै बिथाङा RTI खालामनानै मोनदों थिगैनो दङ बियो माइन'रसा अफिसारफ्रा बुंदों बे थिगैनो दङ खिन्थु बेखौ लानानै जनसाधारननि गेजेरावहाय उल्था पाल्टा बे बिस सोनाया बे जोंनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव आरोखि जिहेतु बिथाङा जुदि मोनथिदोंब्ला दिनै बिथाङा सापर्टसो होनांगौमोन जे एथ' बुस्थु मोजां जानानै फैगासिनो दङ जे माइन'रसा एरखम बुंदों अफिसारफ्रा जे बेखौ जोङो ज' जालायनानै जोङो बेखौहाय नारसिननांगौ बेखौ जोङो थाबैनो खालामनांगौ बेसो सिन्थाधारा बिथांनाव जानांगौमोन दिनैहाय बेखौ जुदि बिथाङा जाजानो लुबैदोंब्ला बियो जोंजोंहाय थाफानानै जे ट्रेक्टर सबिखौ भट होनानै जोंखौ सापर्ट खालामनानै बै खामानिखौ मावफुंनायनि थाखायसो खामानिखौ मावनांगौमोन बिनि लेखायै बिथाङा दिनैहाय जेनाखि दफाफ्राव दङ बेखौ दाजाथों बिनि थाखायसो बिथाङा एगेन्स्टनि खालामनानै खामानि मावदों थिग बेबायदिनो जोंनावहाय सानैसो लिडार दङ बेबायदिनो BPFनि एजेन्ट जानानै केम्पेइनार जानानै खामानि मावगासिनो दं दिनैहाय नोङो सासे नोङो कास्टम बसुमतारी ना मा होनो बे कास्टम बसुमतारीयाबो माखासे आनला सानला खोथा बुंलाबायदों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौबो जानला मोनला मोनसे खोथाखौ बुंदों दा बिथाङा एबसुआव थानानै खामानि मावलांदों जे एबसुनि आइडिय'लजिखौ बिथाङा मोनथिगौ दा दिनैहाय बिथाङा गावो होखारजानाय बा गावहा माबा मोनसे दाय मावनानै थांनाय लोगो लोगो जे मोनसे संगठनखौ बेबायदि उल्था सिदा खोथा बुंनांगौ बियो खुनु पद्धैबो माने गनायथावना नङा मानो होननानै बुङोबा गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन गुबुन जाथिनि संगठनाव दङ खिन्थु बै संगठनफोरखौ बे गावनि जाथिनि मानसिफ्रा खुनुदिन बेबायदि बाथ्राखौ बुङाखै खिन्थु दिनै कास्टम बसुमतारीया एबसुआव थानानै दिनैहाय बबेबा मोनसे खारननि थाखाय बिथाङा एबसुनिफ्राय आउट जादों दा बिनि थाखाय बे रिभेन्सखौ लानो थाखाय बिथाङा उल्था सिदा भाषाखौ बुंनाया बे रायजो राजानि थाखाय बियो गनायथावना नङा आरो जोंनावहाय सासे माने मा होनो बेखौ गावखौनो माने बिराद बैसोगोरा होननानै लायो जे मा नामलाय दावराव देख्रेबजों सासे थाफाग्राया मा नामलाय अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब बिथांमोनाबो गावसोरखौनो मोनसे माने सिनियर सिटिजेन बिराद बैसोगोरा होननानै बिथांमोना बुंनानै लायो आरो बेबायदि होननानै बिथांमोना माखासे प्रेस मिडियायावहाय होनायखौ जों नुनो मोन्दों खिन्थु दा खोथाया जाहैबाय जोंबो बे रोखोम बुंनो थाखाय जोङो समायामोन अब्लाबो जोङो दा बिथांमोननि बहुद उन्दै जानानैब्लाबो जों माखासे बाथ्राखौ जोङो माने बुंनांगौ जानानै फैबाय मानो होननानै बुङोबा सासे बैसोगोरा मानसिनि खुगानिफ्रायहाय जे सिनियर सिटिजेनशिप मानसिफ्रा दिनैहाय बेबायदि बाथ्राफोरखौ एक्सुवेलि बुंनाङा आङो अमर सिंह ब्रह्मनि खोथाखौहाय आङो एसे बुंनो सानदों बिथाङा जोंनाव 2021 जेनाखि मेट्रिक परिखा बे 2022 मेट्रिक परिखायाव बासबारियाव बिथाङा माने एक्सटार्नेल हिसाबै फैदोंमोन दा बे एक्सटार्नेल हिसाबै फैनाय समावहाय बिथाङा मा मोनसे षड़यन्त्र खालामबाय जे बे सेन्टारखौ माने मोनसे दाग फुननायनि मोनसे बेबस्थाखौ लाबाय बिथाङा मा खालामबाय जे गाव मिडियाफोरखौ माखासे लेंहरनानै दोनखाबाय दरखंआव ओमफ्राय जखननाखि बिथाङा बे माबायावहाय मा होनो परिखायाव हाबहैबाय हाबखांनायनि उनावहाय कमन रुमावहाय मास्टारफ्रा ओरैनो मबाइल ओरैनो गावसोर नायलायनानै सेरबाय थादोंमोन बेखौनो फट करिया मा खालामबाय बे दाय हमबाय आरोखि दाय हमनानै लगे लगे जोंनावथ' बे ओनसोल खाथियावहाय खुनु बिदि रिपर्टार बा माबा मिडियाफोर गैया बिथाङा
अलरेडि लाबोनानै साजायनानै दोनखाबाय आरोखि बिनिफ्राय मा जाखो जे बे मास्टारफोरखौ दाय हमलाबायबाय बे नोंसोरो नकल साप्लाय मास्टारफ्रा ओरैनो मबाइल ओरैनो गावसोर नायलायनानै सेरबाय थादोंमोन बेखौनो फट करिया मा खालामबाय बे दाय हमबाय आरोखि दाय हमनानै लगे लगे जोंनावथ' बे ओनसोल खाथियावहाय खुनु बिदि रिपर्टार बा माबा मिडियाफोर गैया बिथाङा अलरेडि लाबोनानै साजायनानै दोनखाबाय आरोखि बिनिफ्राय मा जाखो जे बे मास्टारफोरखौ दाय हमलाबायबाय बे नोंसोरो नकल साप्लाय होदों मा होदों बेफोरबायदि आरोखि दा मोनसे खोथाखौ सिन्था खालाम अखानायै जों मोनथिनानै जों रायज्लायहैदों दा मोनसे जिनिसखौ सिन्था खालामनांगौ बिथाङा जिहेथु बिथाङा सासे सिनियर लिडार हिसाबै बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुङो दा माखासे जिनिसखौ सिन्था खालामनानै नाय जे जुदि बिथाङा सासे सिनियर लिडार मारब्ला दा बैसोगोरा जुदि मानसि मारब्ला दा बेयाव मोनसे सामान्य एथ' खस्थ' खालामनानै बेयाव मोनसे मेट्रिक सेन्टार फैदों बे सामान्य मोनसे मेट्रिक सेन्टार बे मेट्रिक सेन्टारखौ दाग फुननानै बेखौ बन्द' खालामनो नाजानाय मानसिया मालाबाबो बे रायजोनि थाखाय मोजां सिन्था खालामग्रा मानसि नङा होननानै जों साननो हायो मानो होननानै बुंबा दिनै बे बासबारिनि मेट्रिक जे सेन्टार दङ बे मेट्रिक सेन्टाराव बहुद बे ओनसोलनि माने गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा बेवहाय मेट्रिक परिखा होयो जोंनि सात्र साथ्रि बिथांमोना जोंनाव बे ओनसोलाव गंसेल' मेट्रिक सेन्टार दङ दा बेखौ बिथाङा मा खालामनो सानबाय दाग फुननानै बेखौ माने बन्द' खालामहोनायनि मोनसे बेबस्था लाबाय दा बेखौ जों मिन्थिनो हायो सासे बैसोगोरा मानसि सिनियर सिटिजेननि आखला बेबायदि जानो नाङा दा माखासे खोथाखौ बुंदों बे दिनैहाय फरायनायनि जेनाखि पार्सेन्टेज पास जानायनि पार्सेन्टेज चिरां जिल्लायावहाय फार्स्ट पार्सेन्टेजआ मोजां जानानै फैदों दा बे फार्स्ट पार्सेन्टेज मोजां जानायाव प्रमद बर'नि आखाइ गैया बेखौ एबसुआ क्रेडिट लानाङा बायदिसिना बाथ्राखौ बियो बानस'लाबायदों दा आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो जे दिनै जे मोनसे न'खराव गन्दगल